गासै रायजोखौनो आङो खुलुमबाय। दिनै बयबो मिथिगौ तामिलनाडुनिफ्राय माबोरै खामानि मावबाय थाग्रा तामिलनाडुआव बाहेरनिफ्राय फैना थाफैनाय मानसिफोरा माबोरै खारखुमा लांगासिनो दं बा किसुमाना न' सिंनिफ्रायनो ओंखारनोनो हायाखै। बेखौनो जों रायलायगोन मानिफ्राय बेफोरो जागायजेनखो मानिफ्राय मा जालांखो बे खोन्थाखौनो। थ' रायजोफोर फार्स्टआवनो बे काहिनिया जादोंमोन तिरुपुराव। बेयाव मोनसे कम्पानियाव जायफोर लकेल मानसि तामिलनाडुनि मानसि बिथांमोना मोनसे कम्पानियाव माने 12 घन्टा खामानि मावनायाव माने 1000 थाखा नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदोंमोन कम्पानियाव। आरो बे खामानिखौनो माने हिन्दी मानसिफोर माने बाहेरनिफ्राय फैनानै जों गासैबो तामिलनाडुआव फैबा हिन्दीखौनो बांसिन रायलायखायो, खारन दा तामिलखौथ' बयबो रायलायनो रोङा। जायफोरा गोबां समनिफ्रायनो बे तामिलनाडुआव दोंबाय दोङो बिथांमोना हयथ' तामिलबो सिखायलांबाय। दा आंनो दिनै 15 बोसोर जाबाय बे तामिलनाडुआवनो थानानै जिबनखौ पारखौनो खालामबाय आधा। नाथाय बेयाव मा जादों, बाहेरनिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफोरा 800 थाखायावनो माने 12 घन्टा मावगोन होननानै बिसोरो कम्पानि सिङाव हाबहैबाय जाहैबाय। माने स्ट्राइक खालामदोंमोन, ओमफ्राय स्ट्राइक खालामनायाव तामिल मानसिफोरा स्ट्राइक खालामनानै थाबाय आरो जाय बाहेरनि मानसिफोर फैना थाफैनायमोन बिथांमोना थारमाने 800 थाखायावनो 12 घन्टा मावगोन होननानै खामानिखौ माने स्टार्ट खालामफिननायसै। बेयावनो माने बाहेरनिफ्राय फैना थाफैनाय मानसि आरो बेनि लकेल मानसिफोरजों एसे माने होंगो दोंगो जानायसै। आरो बेयावनो एसे बुलाय सोलायबो जादोंमोन खोमा। दिनैहालागै जेसेबां भिडिअ माने भाइरेल जागासिनो दं बिनि माने रावबो दिनैसिम माने नुवाखै मेगनजों। बे भिडिअआ बै नांलायनायजों माने ग्रोब सोरबा बिदि भिडिअ हेगारना होनानै माने बे भिडिअआ दा एकदम गासै इन्डियायावनो भाइरेल जाजोबदों। आरो जानायनि थाखाय दा मा जादों, बांसिनानो फार्स्ट जागायजेननाय माने नांलायला खमलाया बिहारिफोरजोंसो जादोंमोन। आरो बिहारि मानसिफोरा ओरैबायसा माने बिसोरो एसेयावनो एसे खोब माने गियो। आरो बिनि थाखायनो बिहारि मानसिफोरा बांसिन माने बे तामिलनाडुनिफ्राय खारखुमा लांगासिनो दं। ट्रेनाव जायगा गैया। नोंथांमोना निउसफोर नायबाय दोङोबा नोंथांमोना मिथिगोन माबोरै एकदम ट्रेनाव थोखो थोखो हाबनानै माने बिहारि मानसिफोरा थांगासिनो दं। आरो बेजों लोगोसेनो दा मा जादों, जोंनि आसामनि मानसिबो बुहुद माने दा ट्रेनाव बा फ्लाइटआव टिकेट दाननानै माने आसामहालागै थांगासिनो दं। आंखौ गोबां जोंनि आसामनिफ्राय जोंहानि गामिनि मानसि बा जोंहानि आलासिफोरा फन खालामना बिदिनो सोंहरगासिनो दङ मा जादों मा जायाखै। नाथाय आं होनहरदो, जोङो दिनै आं 15 बोसोर जाबाय बेयाव, आरो दालागै जोंनि खाथियाव बिदि खुनु माने दानथारलायनाय सुथारलायनाय जेबो माने एक्सिडेन्ट बा खुनु काहिनि बिदि गैया बा जों नुनो मोनाखै। नाथाय मानसिफोरा मा जादों, वाट्सएपआव फेसबुकआव बिदि माने बेफोर भिडिअखौ नायनानै निजेखौनो निजे गिनानै आरो मालायफोरनिबो माने खुगानिफ्राय खोनानानै मानसिफोरा दा थांनो ओंखारसावदों आरो थांगासिनोबो दं। गतिके आङो रायजोफोरखौ बेखौनो जानायबाय जे बेयाव दालागैबो रावबो निजे मेगनजों नुवाखै। आरो मायावबा जादोंबाबो जोङो थारमाने दाबो बेफोरखौ रावबो निजेनि मेगनजों नुवाखै। मानसिजों मानसि खुगाजों खुगा मबाइलनि जुग, दा मबाइलजोंनो भाइरेल जानानै मानसिफोरा माने गिनानै दा माने सब न'आव थांनोसै। आंखौनो गोबां मानसिफोरा सोंबाय दङ, नों थाङा नामा? नाथाय थांनो लागा जेबो खोन्था गैया। बिनि मानसिफोरा जोबोद फोथायथाव। मानोना जोङो न'निफ्राय फैबाथाय ट्रेन भाराखौल' लानानै जेरै थेरै फैनानै बेयाव थाफैयो। रुम मोनसे लानो गोनांबा 5000 10,000 एडभान्स होनानै रुम मोनसे लानांगो। नाथाय बिनि मानसिफोरा जायनिखि बिल्डिंनि मालिक बिसोरो मा खालामो, आदसा नोंसोरो फैगौ मासाव हो,
एडभान्सखौबो रुमनि भाराखौबो बिदि होननानै लाखियो। लाखिनायनि उनाव मानसिफोरा मा खालामो मिथिगौ ना? नोंथांमोना खोनाबा माने दुखु मोनगोन। मास मोननै मोनथाम मावनानै माब्लाबा हरावनो प्रुट गासै बुस्थुफोरखौ लानानै न'खौ खालि खालामना थाङो, भाराबो हरा एख' हरा। बे जायगायाव ओरैबायसा तामिल मानसिफोरा मास मोनसे नोंथांनो जेसेबां रेसन पानि जा नांगौ, थाव संख्रि दै गेस जि नांगौ, मास मोनसे नोंथाङा थाइसे फैसा होआगारा नोंथाङा जालांनो हागोन। बिथांमोना सानो मा मास मोनसे जानानै खामानिबो मावगोन, बेनि उनाव जिता दरमाहा मोनगोन अब्ला माने दरमाहानि फैसाजों जोंनि फैसाखौ हरगोन। नाथाय जोंनि आसामनि बिहारनि मानसिफोरा मा खालामो? बिसोरो आरामसे बिदिनो 6-7 मास जानानै मायावबा मासाव ब्लडनो फैसा सैसा होआगारा 10,000 15,000 माने दखाननि बाखि ओजा रुमनि 3,000 4,000 रुम भारा होआगारा हरावनो खारखोमालाङो। बेफोरबायदि काहिनि दा तामिलनाडुआव जागासिनो दङ। गोबां सिख्लाफोर आसामनिफ्राय फैनानै होननो माने लाजिथावथाव जोंनि बर' हिनजावफोर बुहुद इदि फैनानै दंफैयो। सोर सोरजों थादो सोरजों थायाखै, मायाव मा मावदो मावाखै माने होननोनो लाजिथावथाव। सोरबा बांगाल हौवाजों बे खासेजों मास मोननै बैजों बोसोरसे माने बिदि जाना दं। गतिके नोंथांमोनखौ आङो खावलायहरो दि गामिनिफ्राय जुदि सोरबा सिख्ला गथ'फोर बिदि फैनो ओंखारोबाथाय निजा मानसि दोङोबा थिनहर, आरो गैयाबाथाय एकदम नोंथांमोनखौ आं खुलुमनानै होनो बिदि थिनहरथारनाङा। मानोना बेयाव फैनानै दा गोदान गोदान फैनानै मा कम्पानिया मोजां मा कम्पानिया माने खामानिफोरा मोजां नङा, मायाव दरमाहा पाति मोजां रावबो मिथिया। दा नोंथाङानो आसामनिफ्राय बेयाव फैनानै माबोरै मिथिगोन मा कम्पानियाव मा रखम फैसा होयो, मा रखम खामानि, मायाव मा मोजां। दा गोबाव समनिफ्राय सोरबा थाबाय थानाय मानसि जुदि दोङोबा नोंथांमोननि खाथिनिनो बा नोंथांमोननि माने बिदा फंबायफोर बिदि थाबाथाय नोंथांमोना मिथिगोन जे ई कम्पानियाव बिदि कम्पानियाव बिदि। खिन्थु खासे गोदानै फैनाय मानसिया जेब्लाबो बेफोरखौ मिथिया। आरो बिथांमोना मा जायो, फैनानै मायावबा हाबो 10 दिनसो खामानि मावबाय, बेनि उनाव माने मोजां मोनाखै आरो बेलेगाव बास्लायलायबाय, इदि माने मा जालाङो, फैसा गैया जालाङो। आखा दा 10 दिन मावबाथ' फैसा हराना। बिनि थाखायनो मोजां मिथिनानै एकदम खाथिनि मानसि नङाबा पुरा डिटेल्स लानानैसो सोरबा जुदि फैनो ओंखारोबाथाय बेफोर जायगायाव नोंथांमोना फैबानो जाबाय। बिराद मोजां जायगा। आंथ' सानो जोंनि आसामनिख्रुइ बुहुद मोजां जायगा बे जायगाया। कुनु दावराव दावसि गैया, गावबा गाव खामानि माव जा था, माने जेबो टेनसन गैया। मासै मास दरमाहा हरदो। आंथ' सानो बेफोरबायदि खामानि जुदि आसामाव नोंथांमोना नागिरनो गोनांबाथाय खमसे खम 50,000 60,000 थाखा होनानै माने भेटि होनानै घुस होनानै नोंथांमोना हाबनांगोन। खारन बे जायगायाव आरामसे नोंथांमोना खामानि मावनानै 20,000 22,000 थाखा आरामसे खामायनो हायो। आरो जोंनि आसामाव बे 10,000 8,000नि कम्पानियाव हाबनो थाखाय पेपाराव नटिस होगोन, हाजारसे फैसा होनांगोन, होनायनि उनाव बिसोरो लांनानै नोंथांनो कम्पानिया बेखौबो खामानिया मोजां नङा, जेबो मिथिया, ओरैनोसो थांगारो। आं निजेनो बेफोरबायदि जादों, बेनिखायनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामदों। गतिके रायजोफोर जाय थांनो लुगैदो थांबानो जाबाय, जेबो खोथा गैया। खिन्थु दा बायदियाव थाङियानो मोजांसिन। मानोना दा गासैबो न'आव थांनो ओंखारनाय मानसि, गिनानै लोगोसे ट्रेनावबो होंगो दोंगो, इनिस्राय माने आंनि फालनिफ्राय आं होनदो, जाय थांनो गोनां मानसि ना आसामनि, आंनि जुदि भिडिअखौ नायबाय दोङोबाथाय आं होनो मा मास मोनसे मोननै थानानै आरामसे थां। बेयाव जेबो दावराव दा जाथ'वाखै आरो जायाबो। जास्ट मानसिफोरा माने इनि खोमा इनि खुगा इदि खोनासंनानैसो मानसिफोरा निजेखौनो निजे गिहोनानै दा खारखोमागासिनो दङ। गतिके एसेनोसै रायजोफोर, गोजोन्थों। आंनि चेनेलाव जुदि गोदानै सोरबा आंनि भिडिअ नायबाय दोङोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बिदि खबर मोननो थाखाय आं आसलते बिदि भिडिअ बानाया, थेवबो माने मानसिफोरनि दावराव दावसि खोनानानैसो आं दिनै
बे भिडिअखौ बानायदों। गोजोन्थों।